खुलुमबाय बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। दिनैनि बे समाव आं रायजो राजाफोरनि खाथियाव फोरमायनो नागिरदों। मानो होनोब्ला रायजो राजाफ्रा बुजिखाबाय जानो हागौ। थाम्बनेलाव जेरै दं बेबायदि आं खोथाफोरखौ बुंनो नाजागोन। गाव गावनि बेसेन गोसा समखौ 5 मिनिट टाइम होनानै खोनासंलाङोबा आंनि गोसो गोरबोआव गोजोननाय मोनगोन। दिनै बे सानखौ एनडिएफबिआ 14 सेप्तेम्बरखौ गिबिसिन एनडिएफबिनि मुंख्लं सान फालियो। मानो होनोब्ला गिबिसिन बांबुरगोरा सारा गावनि आगोमा जिउखौ हारिनि थाखाय बावसोमलांनो हादों। बांबुरगोरा बावसोमलांनो हानायखौनो बयबो बर' हारिनि गेजेराव जोंबो बर' हारिनि बांबुरगोरा सारा जुदि बावसोमनो हादोंबा जोंबो बावसोमगोन होननानै बर' हारिनि गेजेराव सेंग्रा सिख्ला बयबो बोराय बेन्थ गासिबो बावसोमबोदों। जेसेबां एनडिएफबिनि मुंख्लं जादों दिनैनि बे समाव बयखौबो बिथांमोनखौ आलो गोजोनै मावसोमलांनो हानायखौ अरायसम बिथांमोनखौ बयबो गावनि आंगो लोगोफोर, गावनि आंगो दैदेनगिरिफोर, सिनियर जुनियर रायजो राजाफ्रा दिनैनि बे सानाव बयबो गाजा गोमजा बिथांमोनखौ सिबियो। बे सिबिनाय सानाव आलारि बाथि लानानै सोरबा मम बाथि लानानै गोसो गोथारै बयबो आरज गाबो जाहाथे बिथांमोना जेरावखि थाया आलो गोजोनै थानो हाथों होननानै। नाथाय दुखुनांथावा बेनो जाहैबाय दिनैनि बे सानाव सोर सोरखौ आलासि महरै लिंहरनो हाखो नैबेखौसो बुंगोन आङो। फिसा फिसौ जों नुबाय थादों इउपिपिएलआ जिखुनु जाया अबा फिसा फिसौनो माबा दाउ राननाय अमा राननाय जिखुनु जाया समाव हेमन्त बिश्व शर्मा सारखौ लिंहरनो हायो। आसामनि गिदिर गिदिर दैदेनगिरिफोरखौ लिंहरनो हायो। गिबिसिन दिनै एनडिएफबिनि मुंख्लं सानाव मानो दिनै आलासि महरै लिंहरनो हायाखै प्रमद बर'आ? नैबे दुखुनांथाव। आरो दिनैनि बे समाव रायजो राजाफोरनि दिनैनि बे मुंख्लं सान फालिनायाव बेसेबां बाजेट लाखो आरो दिनैनि समाव सोर सोरखौ आलासि महरै लिंहरनो हाखो जों नैबेखौसो बुंनो गोनां। मानो होनोब्ला फिसा फिसौ दाउ राननायनो अबेबा 5 लाखनि 10 लाखनि दालाङाव जुदि फिथा हास'नो थाखाय हेमन्त बिश्व शर्मा सारखौ लिंहरनो हायोब्ला दिनैनि बे मुंख्लं सानाव दिनैनि गिबिसिन बे एनडिएफबिनि मुंख्लं सान फालिनाय बै समनिफ्रायनो जेब्लानिफ्राय एनडिएफबिआ जोनोम जानायनि उनाव बांबुरगोरा सारा थैनायनि उनाव दिनैनि सानखौनो एनडिएफबिआ गिबिसिन सान फालियो मुंख्लं सान। बे सान फालिनायाव मानो गबिन्द फेरेंगा बिसोर मानो थाखाय आलासि महरै हेमन्तखौ लिंहरनो हायाखै? आरो लोगोसे दुखुनांथावा बेनो जाहैबाय दिनैनि बे रायजो राजाफोरनि गाजा गोमजा जायफोर मुंख्लं न'खरनि बिदा फंबाय बिमा बिफा जाथि खुरमा बयबो गावनि आंगो लोगोफ्रा दैदेनगिरिफ्रा बेयाव बाहागो लानो थाखाय बयबो गाजा गोमजा सिबिनो थाखाय बिथांमोनखौ आरज गाबनो थाखाय बाहागो लादों। बे बाहागो लानायाव बेसेबां बाजेट लादों रायजो राजाफोरनि खाथियाव फोरमायनो हागोन ना? आरो लोगोसे आं बेखौ बुंगोन थांनाय सेप्तेम्बरनि 6 थारिखआव क'क्राझार जिल्लायाव केबिनेट जिरायदोंमोन। बे जिरायनायाव बेसेबां जानाय लोंनाय बेसेबां थाव खरस जेसेबां माने गावसिनि साहा लोंनाय मेथाइ जानाय लोंनायनि बाजेटआ बेसेबां जादों बेखौ रायजो राजा एसेबाबो खोनादों। लोगोसे बेखौनो बुंनांगोन जोंनि बर' जानाय लोंनायफोरखौ बर' हटेलनिफ्राय जादों नामा बाखि जादों नामा? दा सोरबा जोंनि बे गेलामाल दखान हटेलनिफ्राय साहा लोंनाय मेथाइ जानायखौ जोंनि बर' हटेलनिफ्राय बिथांमोना जादों नामा? जोंनि खोनानाय बायदिब्ला गुवाहाटीनिफ्रायसो हेलिकप्टारजों लांनानै बिथांमोननो जानाय लोंनायनि आदारखौ हैदों। गुवाहाटीयाव जोंनि बर' दखानिफोर दं नामा? जोंनि बर'फोरनि मोजां साहा फुदुंग्रा मेथाइ बानायग्रा गुवाहाटीयाव दं नामा? जोंनि खोनानाय बायदि नंगौब्ला क'क्राझारनि हटेलनिफ्राय बिथांमोनहा जेबो जायाखै आरो जेबो लोङाखै। आरो जादोंबाबो सोरबा गुबुन हारिनिफ्रायसो जादों। जोंनि बर'फोरनिफ्राय जेबो ओंखाम हटेलनिफ्राय ओंखामखौ बिहरनानै जादों ना मेथाइ दखाननिफ्राय मेथाइ बिहरनानै जादों ना सोरबा बर' न'खरनिफ्राय गय फाथैखौ बिहरनानै जादों? जोंनि खोनानाय बायदिब्ला बिथांमोननि जानाय लोंनाया गुवाहाटीनिफ्रायसो हेलिकप्टारजों लांलाय लाबोलाय आरो माखासे दै बथलफ्राबो गुवाहाटीनिफ्रायसो लांलाय लाबोलाय। खोनानो मोननाय बायदिब्ला बेबायदिखौ जुदि नंमारगौब्ला 6 थारिखनि केबिनेटआव जानाय लोंनाय बिथांमोननि ब्रेकफास्टनि माखासे बिथांमोननि साहानो मेथाइनो ओंखामनो जानाय लोंनायनि आदारखौ गुवाहाटीनिफ्राय हेलिकप्टारजों लांलाय लाबोलाय खालायनाया जुदि नंमारगौब्ला
जोंनि बर' हारिनि थाखाय बेसेबां लाजिथावना। क'क्राझाराव जोंनि बर'फोरनि हटेल गैया नामा? जोंनि बर' मेथाइ दखान गैया नामा? नाथाय जों बेफोरखौ बुंनानै जोंहा जेबो आग्रो मोना। बेफोरखौ बुङोबा जोंहा गाव गावनो लाजिथावना। अब्लाबो फंनैसो आं रायजो राजाफोरनि खाथियाव फोरमायबाय। थांनाय सेप्तेम्बरनि 6 तारिखआव केबिनेट जिरायदोंमोन। बेहाय बिथांमोननि जेसेबां आसाम सरकारनि जेसेबां बिटिआर सरकारनि दैदेनगिरिफ्रा जानाय लोंनाया गुवाहाटीनिफ्राय क'क्राझारसिम हेलिकप्टारसिम लांलायलायनाय, जोंहा बेखौसो मोनसे मुंदांखा होनना बुंनांगोन। बारा गोलाव बुंला। बेफोरखौ बुङोब्ला गथ' गोरलैनि माखासे कन्टेन्ट जाहैगोन। दिनैनि बे समाव आं बेखौनो बुंगोन, जायफोर मुंख्लं न'खरफोरनि बिदा फंबाय, जाथि खुरमा, बिमा बिफा बयबो गावनि आंगो लोगोफोरनि खाथियाव दिनै जायफोर 5 लाख थाखा मोननांगौ मुंख्लं न'खरनि दिनै राननानै होनो हागोन ना? आं बेखौनो बुंगोन, गबिन्द बसुमतारी, फेरेंगा, प्रमद बर'आ दिनैनि बे मुंख्लं सानाव मुंख्लं न'खरफोरनि थाखाय 5 लाख चेकखौ दिनै रानना होनो हागोन ना? दिनैनि बे मुंख्लं सान फालिनायाव जेरावखि फालिया मानो बयबो रायजो राजाया बाहागो लादों आरो बेखौनो बयबो बिमा बिफा, बिदा फंबाय, गावनि आंगो लोगोफ्रा आसा खालामदोंमोन। दिनैनि बे सानाव जायफोर मुंख्लं न'खरफोरनि बिथांमोननि खाम्फा खालायनाय आरो बिथांमोननि न'खराव 5 लाख आरो साख्रि बाख्रि होगोन होननायनि दिनै सोर सोरखौ बेसेबां साख्रियाव सोसननानै होनो हाखो आरो बेसेबां दिनैनि सानाव सोर सोरनो बेसेबां न'खराव चेक हरखो ना केस थाखा हरखो रायजो राजाफ्रा दिनैनि समाव नुबायना? रायजो राजाफ्रा नैबेखौसो आंनिफ्राय सोंलु। 6 तारिख केबिनेट जिरायनाय, सेप्तेम्बरनि 6 तारिखआव क'क्राझार केबिनेट जिरायनायाव जाहाथे आंनि बे बुंनायाव गोरोन्थि जादोंब्ला निमाहा बियो। नाथाय खोनानो मोननाय बायदिब्ला क'क्राझारनि बर' हटेलफोराव जेबो जायाखै। जायफोर आसामनि दैदेनगिरिफ्रा, बिटिआरनि दैदेनगिरिफ्रा गुवाहाटीनिफ्राय लांदों, बेफोरनि सायाव आं बुंनायाव गोरोन्थि जादोंब्ला आं निमाहा बियो। जोबथारनायाव आं नैबेखौनो बुङो, दिनैनि बे दुखु समाव सोर सोरनि न'खराव 5 लाख थाखाखौ राननानै हरखो आरो सोर सोरनो चेक हरखो, रायजो राजाफ्रा एसेबाबो दिनै स्पष्टखौ बुजिबाय आरो उननि समाव स्पष्टखौ मोनलांबाय थागोन।